जों जेनाखै मेकिं फाग्ला बडा सोरबा बे UPPL नि मोसौ दामब्रा बे माबाया एस जकिं ना मा नाम आं एस जकिं दं दे बे मोसौ दामब्राया बुंदों मोसौ साराना एस जकिंआ अरायबो UPPL जानानै आं सापर्ट खालामगोन मोनसे खौरां गोसारगासिनो रायजोफोर बेनो जाहैबाय बडा मेकिंसो आरो मेकिंजोंसो देरहादों होननानै आं गोबां भिडिअ बानायनो सानदोंमोन दाख्लै इलेक्शन रिजाल्ट मोनहांनिफ्रायनो नाथाय हायाखै दाबो आं देरहासार ब्रादारनि मबाइलजोंसो बानायदों मैया दाख्लैबो बिदिनो बानायनानै आंनि चेनेलाव आं मा जादों आं खिथाग्रोनोसै फना आंना दा नै बिदि हारसिंनो ग्रिन जालांजोबदों इसिम बानायनानै लाबाय नालाय सिमबो बख'जाला कन्टेक्टबो नायजाला फना रिङो सोरनि फैदों रावबोनिबो मिथिला मोनसे कन्डिसनावल' फन हमनो हायो आं जेब्ला गारि सालायो एप्पल कारप्लेया अट'मेटिक कानेक्ट जासिगोन नालाय बावहाय मिस कल सोरनि फैदोंमोन मादोंमोन बावल' आं बुफिननो हायो बाखि आं जेबो नायनाया अफ खालामबाबो अन खालामबाबो बेनो बे बेखौ बानायनांगौ बे आइफननि आपडेटनि माखासे प्रब्लेम फैदों सार्भिस सेन्टाराव नङाबा जानाय नङा बायदि मोनदां रायज्लायहरबायबो दा खोथाया जाहैबाय थाथ'थों भिडिअ आं सम बिदिनो लोगोफोरनि फनजोंनो होथ'गोन मानो होनबा आंना डेटायानो बावसो दंजोबो नालाय डाटाया ओमफ्राय आरो सिम मेनलि दा खोथाया जाहैबाय एस जकिं बिथांखौ आदा जन खार्जियाबो बुंदोंमोन भिडिअ लाबोफिनोबा गाग्लिनाय जागोन मानो होनोब्ला दिपेन बर' सारखौनो देरहाथारगोन होननानै एस जकिंआ बुंदोंमोन आरो माखासे गोबां खोथा बुंदों बिनि गेजेरावनो दिपेन बर' साराबो गमामायैनो दिनै आबसुनि प्रेसिडेन्ट आफादगिरिनिफ्राय रिजाइन होनानै आसा दंमोन बा आसा लादोंमोन जे गाव देरहागोन जै जागोन पलिटिक्सआव बा राजखान्थियाव आगान होनानै मोजां माबा मोनसे खालामलांनो हागोन साननानै बिथाङा फैदोंमोन नोंगौ राजखान्थि हिसाबै बयबो गेदेर बाथ्रा बुङो दा बिनि गेजेरावनो भिडिअ लाबोफिनोब्ला एस जकिंखौहाय गाग्लिगोन होननानै आदा जन खार्जिया बुंदोंमोन भिडिअनि गेजेरजों आरो पस्टफ्राव गोसारनाय जों बयबो नुसोगारलायदोंमोन थांनाय मैया एस जकिंआ मोनसे भिडिअ लाबोबावदों बे जाहैबाय बडा मेकिंसो गमामायैनो भिडिअ बिथाङा फैफिनदों आरो बुंदों प्रमद बर' सार बायदि मानसि गैया मानो होनब्ला बिथांनाव थाङोब्ला हर गेजेर हरनि 2टा 3टाबाबो ओंखाम मोनजायो नाथाय गुबुन लिडारफोरनाव ओंखामथ' बाद खिनो हासुनोबो जायगा मोननाय नङा होननानै बिथाङा बे फंसे बाथ्राखौबो बुंदों दा बिनि गेजेरावनो आरो मोनसे खोथाखौबो बिथाङा बुंबावदों जे जानानै थांबाय बिसायख'थि आरो बे बिसायख'थिनि रिजाल्ट बा फिथाइ जाय बियो फुललि मेकिं होननानै बिथाङा बुंदों नाथाय बे बेसेबां सैथो जों रावनियावबो माबा मोनसे फोरमान गैया बा प्रुफ गैया हयथ' जानोबो हागौ हयथ' जायाबो जानो हागौ दा बेबायदि खौरां ओंखारगासिनो दङ दा बे खौरांखौ नुलायनाय नोंथांमोनजों सावरायनो एसे फैफिननाय जाबाय आरो बिनि गेजेरावनो जन खार्जि बिथाङा जे गाग्लिनो होनदोंमोन बे बाथ्रायाबो बेसेबां सैथो बे आरो दा जिखुनुआनो जाया भिडिअआ बेखिनियानो आं एस जकिंनि ससे बुंनाय भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो गोसो जायो आंना बे फनाथ' जाला बेजोंनो डाइरेक्ट इडिट खालामनानै आपल'ड होनोसै आं आरो माखासे भिडिअफोरखौ आं माब्लाबा डाइरेक्ट लेपटपाव वाट्सएपजों लायो लेपटपावनो इडिट खालामनानै आपल'ड खालामो थिग बेबायदिनो खालामबाय थानो नाजागोन गैथ'ला फना डेम मेन रेकर्ड खालामग्रायानो अरायबो थागोन अरायबो सारनि जानानै बुंगोन अरायबो UPPL जानानै आं सापर्ट खालामगोन आं एस जकिं दं दे एस जकिं दं UPPL आव एस जकिं दं एस जकिं थ' जोंनि UPPL नि रायजो राजा सापर्टारफोर UPPL नि लिडार सेला नेता साफ्रोमखौबो एस जकिंआ इउटिउबार हिसाबै बुंदों इफाले जानो नाङा जों जेनाखैब्रा जों जेनाखै मेकिं फाग्ला बडा सोरबा सासेयासो 5,000 10,000 बाराव देरहानो हागौ मा लागातार बा 20,000नि गोजौ जाजोबनाय बिलाय मेकिं नङा मा बिलाय बेबायदि जेनो सोरबा 10,000 बा 3,000 बे एसे इफाले जानो हागौ बा गासिनाबो 20,000नि गोजौ समान खारनाय बिलाय मेकिंलै रायजो राजाया बिराद बर होदों UPPL नो 40,000 45 60
बे भट मोननायखौ जेननाय होनाना भट होदोंथ' रायजोआ बिरादनो हो इउपिपिएलखौ मोजां मोनोथ' रायजो राजाया बिपिएफनियाबो होबावदोंसोमोन साइलेन्ट भट बे इउपिपिएलनि मोसौ दामब्रा बे माबाया एस जकिं ना मा नाम बे मोसौ दामब्राया बुंदों मोसौ सारोना एस जकिंआ बे बुंदों जे बियो दिपेन बर'आ जुदि जेनोब्ला बियो ससियेल मिडियायाव फैया होनना बुंदोंमोन बे इउपिपिएलनि मोसौ सारोना जुदि बे इउपिपिएलनि मोसौ सारोन एस जकिंआ जुदि ससियेल मिडियायाव फैबावनांगौबा बेखौ गाग्लिजोबगोन बिराद दम होननानै बुंदोंमोन ना नोङो